खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जनालि बर' रादाबाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय फुंबिलिनि मोननैसो खौरां लानानै फैदों। गोब्राब लोमजानाय आरो गगा मोननायनि जाहोनाव नोंथांमोना खौरांखौ मोजाङै खोनायाबो जानो हागौ। अब्लाबो मिजिंथियो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन। मैया 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल हान्जानि मावख'आव चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि अनसुंथाइ सफैनायखौ जायगानिनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा फरायसाफोरजों लोगोसे बेनिफिसारि सुबुंफोरनो रांनि चेक राननानै होयो। फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा साफ्रोमबो एमएलएफोरनो मोनसे राङारि थफ्लाखौ हरनाय जायो। जाय रांखौ बिथांमोनहा मैया फरायसा आरो रगियाफोरनो राननानै होदों। फरायसाफोरनो 5,000 रां आरो बेरामि एबा बेनिफिसारि सुबुंफोरनो 8,000 राङै बिथांमोनहा राननानै होदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बोसोराव रगियाफोरनो 10,000 राङै होनाय जादोंमोन। नाथाय देग्लाय खेल महारन आरो सांस्कृतिक महासंग्रामनि थाखाय 5 लाख रांखौ बेनिफ्रायनो बाहायनाय जादोंमोन। बिनि थाखायनो देग्लाय रांनि अनजिमाया खम जानायलाय रगियाफोरनो 10,000 होदोंमोनब्लाबो देग्लाय 8,000ल' होनाय जादों आरो फरायसाफोरनो 5,000 राङै होनाय जादों। गासै सा 76 फरायसाफोरा बे रांनि चेकखौ मोननो हादों आरो गासै सा 46 जन बेरामि सुबुंफोराबो बे रांनि चेकखौ मोननो हादों। इउपिपिएल हान्जानिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आइ बिथांखि आरो गुबुन गुबुन बिथांखिनि गेजेरजों थांनाय 2021 आरो 22 मायथाइयावबो 247 सुबुंफोरनो बेबादि रांनि चेकखौ राननाय जादोंमोन आरो 2023 मायथाइयावबो 215 जन सुबुंफोरनो रां अनसुंथाइनि चेकखौ राननाय जादोंमोन होनना बिथांमोना फोरमायथिदों। बे रांनि अनसुंथाइखौ आसाम सरकारा हरनायनि जाहोनानो जादों गोरिब थाखोनि सुबुंफोरखौ मदद खालामनाय। खायसे फरायसाया नखरनि होनो हायैनि थाखाय फरायनायखौ दोनथ'नांगौ जायो। बेफोरबायदि फरायसाखौ नोजोर होनानै रोंगौथिखौ बांहोनायनि थांखिजों बे रांनि अनसुंथाइखौ जायगानि एमएलएफोरनो राननानै हरनाय जादों। जाहाथे एमएलए बिथांमोना जायगानि गोरिब थाखोनि फरायसाफोरनो राननानै होयो। बेनि अनगायैबो गोरिब थाखोनि बेरामि सुबुंफोरा आखायाव 2,000-3,000 रां गैजायैनि थाखायनो मोनसे फिसा बेरामानो गिदिराव जाहाथे थाङा, बिनि थाखायनो रगियाफोरनोबो राङारि मदद होनानै गोग्गो देहा दाना लानो हानाय बादि बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों होनना एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। 122 सुबुंफोरनो बे रांखौ होनो मोननानै इउपिपिएल हान्जानिफ्राय गोजोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समफोरावबो 5 बोसोर, 10 आरो 15 बोसोरसिम इउपिपिएल सरकारा जुदि सरकार सालायनो मोनबाय थायोब्ला गोरिब नखरानो थानाय नङा, एसेब्लाबो सरकारनिफ्राय मदद मोनबाय थागोन होननाबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बे रांनि अनसुंथाइखौ मोननानै फरायसाफोर आरो बेरामि सुबुंफोराबो जोबोद गोजोननाय फोरमायथिदों। धेमाजिनि सिका हटेलनिफ्राय सासे आइजोनि गोथै देहा बोखांदों। हटेलनि रुम सिङाव दरजा मारिथेना थैना थानायाव बोखांनो हादों आइजोखौ। मोनथिना मोननाय बायदिब्ला थांनाय बुधबारखालि आइजोआ गावनि मोजां मोननाय केशव गगৈ मुंनि सासे सेंग्राखौ लोगो हमनो थाखाय तिताबरनिफ्राय धेमाजियाव फैदोंमोन। बास स्टेन्डनिफ्राय केशव गगैआ आइजोखौ हटेलाव लाबोनानै 18 नाम्बारनि रुमाव गालांनानै सेंग्राया गावनि न'आव थांदोंमोन। न' मोनहैनायनि उनावनो केशव गगैआ आइजोखौ फन बुदोंमोन, नाथाय आइजोआ मबाइलखौ रिसिभ खालामाखैमोन। लोगो लोगोनो केशव गगैआ धेमाजिनि सिका हटेलाव फैदोंमोन, नाथाय आइजोनि दरजाया सिंखैजायनिफ्राय मारिथेनायमोन। राहा गोथे जानानै केशव गगैआ पुलिस बिफाननो फन हरनो बाध्य जायो। लोगो लोगोनो सिका हटेलाव पुलिस बिफाना नुजाथिफैयो आरो 18 नाम्बार रुमनि दरजाखौ सिफायो आरो आइजोआ रुम सिङाव थैनानै थानाय हालोदाव बोखांनो हायो। लोगो लोगोनो धेमाजिनि केशव गगैखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। पुलिसनि सोंनायाव केशव गगैआ बुंथिनाय बायदिब्ला आइजोजों बिहा मोजां मोनलायनायनि सोमोन्दो गैयैया 2 बोसोर जाबायमोन, नाथाय 4 बोसोरनि आगोलावसो सोमोन्दो दंमोन होननाबो फोरमायथिदों बिथाङा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला आइजोआ हाबा जानाय होननाबो मिथियाखैमोन केशवआ, नाथाय आइजोआ फिसाय गोनांखा आरो सासे गथ'नि बिमामोन। गावखौनो फोथैना लानाय आइजोआ तिताबरनि थागिबिमोन। बिथांजोआ फिसाय आरो गथ'जों लोगोसे तिताबराव थायोमोन। मोनथिना मोननाय बायदिब्ला आइजोनि बिमा बिफायाबो तिताबरनि सान्थिपुर गामिनिनोमोन, नाथाय
मानि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबना लाखो बेखौ दासिमाव मिथिना मोननाय जाथ'वाखै। आइजोआ लोगो हमनो फैनाय धेमाजिनि केशव गगैखौ धेमाजि पुलिसआ दायो एरेस्ट खालामबाय। बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनाय NDFBनि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां NDFB बिथांमोनहा बिटिआर सुक्ति जानानै थांखांनायनि उनावबो दिनैसिम जोबथेसालियावनो थानांगासिनो दङ। दुखुनांथावनि बाथ्राया बेसोदि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति खालामनाय समाव जेसेबांनाखि NDFB बिथांमोननि केस दंमोन बेफोर केसफोरखौ फोजोबस्रांनानै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि खोथा होदोंमोन बिटिआर सरकारा। नाथाय बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर बारलांब्लाबो NDFB बिथांमोनहा दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। बेनिखायनो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां NDFB बिथांमोनखौबो जोबथेसालियाव जोबथेजानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय उदालगुरि जिल्ला एबसुआ 49थि थान्दै जखनथाइ हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बर' हारिया गसंथानो हानाय बायदि बायदि थांखिफोर लानायजों लोगोसे NDFB बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनोबो थांखि लादों होनना उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरिया बुंथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि बै समनि आन्दलनाव बाहागो लानानै जेसेबांखि गिदिर फिसा केसफोर दङ बेफोर केसखौ थाबैनो उइथड्र खालामनानै जाहाथे गोजोन संसार जालांनो हानायनि खाबुखौ बिथांमोनाबो मोनो बिनि थाखायबो गोख्रैयै खामानिफोरखौ मावनो थाखायबो थांखि लाबावदों होननाबो फोरमायथिदों। मख'नाया गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि थामथि गोरोबथा बिटिआर सुक्तिया जानानै थांदोंमोन। नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो NDFBनि दैदेनगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि एबा डिआर नाब्ला बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दङ। बिथांखौ उदां खालामनांगौनि थाखाय मिरु एबसु आरो बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकार आरो मिरु सरकारनिसिम दाबि खालामदों उदालगुरि जिल्ला एबसुआ। गुवाहाटीआव सासे फालांगिरिया गावनि दखानावनो थैनानै थादों। गुवाहाटी नोगोरमानि भाङाखर ओनसोलाव बाज्रां ट्रेडार मुंनि गलाखौ सासे फालांगिरिया सालायोमोन। बे बाज्रां ट्रेडार दखानावनो दखान बिगुमा बासुदेब शर्मा मुंनि फालांगिरिया बुधबारखालि गावनि दखान सिङावनो थैनानै थादोंमोन। उनाव जाथायसालिसिम पुलिसा नुजाथिफैयो आरो गोथै देहाखौ बोखांफैयो आरो थैनाय बासुदेब शर्माखौ बिहारनि थागिबि होननाबो फोरमायथियो। नाथाय बिथाङा मा जाहोननि थाखाय बेबादि गला सिङाव थैनानै थाखो मोनथिनो मोनथ'वाखै। पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना फोरमायथिदों। बिटिआरआव गुबुन जायगानि सुबुङा साख्रि लानायनि बागै बिक्रम दैमारि बिथांनि बुंफोरथि। प्रमद बर' बिथांखौ आं दिनै बुंनो सानो, बिटिसि काउन्सिलखौ आं बुंनो सानो दिनै डिसिआ प्रमद बर'नि आखायावनो। बिटिसि काउन्सिला बेखौ इनकुवारि खालामनांगौ, बोरै बिनि कलिं लेटारखौ एक्सेप्ट खालामनांगौ, बोरै बे धुबुरिनिफ्राय फैना इन्टारभिउ होनो मोनखो। धुबुरिनि सासे व्यक्तियाहाय बिटिसिआव जयनिं लाफैदों, नाथाय बिथाङा धुबुरि जिल्लानिसो। आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों जे सासे EMनि प्रुफ गैयालासिनो, सिफनि प्रुफ गैयालासिनो बोरै सासे धुबुरिनि सासे व्यक्तिया बिटिआरआव बोरै जयेन लाफैनो मोन्दोंमोन बेखौ आं बुंदों। दा आरो जोंहा अर्डारावनो लिरनाय दंखायो जे बिटिसिनि बाखिन्दा जानांगौ, बिटिसिनि थागिबि जानांगौ, बिथाङा बिटिआरनि सासे केन्डिडेट जानांगौ लिरनायानो दंखायोमोन। नाथाय सिखावै बोरै दिनै बिटिसि काउन्सिलखौ EMनि एप्रुभ गैयालासिनो, सिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै साख्रि होनो हानांगौ। जिहेतु जोंहा बिटिसि काउन्सिला एडभार्टाइज होनाय बायदि रेभिनिउ डिपार्टमेन्टआव सासे अपारेटर नांगौ जादोंमोन सार्कोल अफिसावहाय। दा बेबायदिहाय जिथु क्राइटेरिया दङमोन अर्डार हिसाबै जे बिटिसिनि बाखिन्दा जानांगौ, बिटिसिनिनो थागिबि जानांगौ होननानै जिथु अर्डाराव लिरनाय दंखौ, बेबायदि सासे व्यक्तिया धुबुरिनि सासे व्यक्तियाहाय बिटिसिआव जयनिं लाफैदों, नाथाय बिथाङा धुबुरि जिल्लानिसो। आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों जे सासे EMनि एप्रुभ गैयालासिनो, सिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै सासे धुबुरिनि सासे व्यक्तिया बिटिआरआव बोरै जयेन लाफैनो मोन्दोंमोन बेखौ आं बुंदों। दा आरो जोंहा अर्डारावनो लिरनाय दंखायो जे बिटिसिनि बाखिन्दा जानांगौ, बिटिसिनि थागिबि जानांगौ, बिथाङा बिटिआरनि सासे केन्डिडेट जानांगौ लिरनायानो दंखायोमोन। नाथाय सिखावै बोरै दिनै बिटिसि काउन्सिलखौ EMनि एप्रुभ गैयालासिनो, सिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै साख्रि होनो हानांगौ। जाम्बा जादों नामा, नङा होमबा? दिनै माबाखौ सोरबा सिफखौ सोरबा EMखौ बिटिसि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि ECS IS अफिसारफोरा जाम्बा खालामनो हागौ, नाथाय जोंखौ हाया।
रायजोखौ हाया जों दङ बेनिखायनो आं केन्सेल जानांगौ होननानै बुंदोंमोन नंगौ दिनै बिटिसि काउन्सिला केन्सेल खालामबाय थिग आं बेखौ गोजोनदों नाथाय बिटिसि काउन्सिला बेखौ इनकुइरि खालामनांगौ बोरै बिनि कलिं लेटारखौ एक्सेप्ट खालामनांगौ बोरै बे धुबुरिनिफ्राय फैना इन्टारभिउ होनो मोनखो बोरै इएमनि चिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै अर्डार होनो हाखो बेखौ बिटिसि काउन्सिला सोंनांगौ बे अफिसारखौ लिंहरनानै बिथांखौ बिनि बेबस्थाखौ लानांगौ होननानै आं दिनै नोंथांमोननि सिनायनि गेजेरजों फोरमायो नंगौ 2011 निफ्राय 2000निबो बारा फिक्स पेआव हाग्रामा महिलारि सार बिथाङा होलांदोंमोन गोबां सिस्टेमनि गेजेरजों 2000निबो बारा केन्डिडेटफोरा सिस्टेमजों फैनानै रेगुलार जाबोबाय आरो बिनिनो 95 जना थालांदोंमोन गभर्नर रुलनि समाव बिथांमोना सिस्टेमाव दङमोनब्लाबो सिएसबिखौ जितु ब्रेक खालामना होदोंमोन सिएसबिखौ नाङा होननानै गभर्नरा बुंदोंमोन बिनि थाखाय बिथांमोननि सिस्टेमनि जितु आपग्रेड जितु रेगुलार बेयो थालांदोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा नंगौ सिस्टेमाव जाबायदि रेगुलार खालामनानै होबाय बेखौथ' मोजांखौनो होननांगोन आरो बेखौनो जों मावजानो लुबैदों हाग्रामाया होलांनाय सोरबाया हाग्रामानि समाव मावलांनाय बेखौ जों मावनो हाया जों खालामनो हाया होननायखौसो जों दिनै लुबैयाखै दिनै हाग्रामाया दिनै होलांबायबा बेखौ मोजांसिन खालामनांगौआ बिथांनि दायथ' दिनै कन्स्ट्राक्सननि बेलायावबो हाग्रामानि समाव मावलांबायबा बेखौ बिल होनाया प्रमद बर' बिथांनि दायथ' बे हाग्रामा महरैनि समाव जुदि 2000 मानसिखौ फिक्स पे होबायबा 2000 मानसिखौबो दिनै रेगुलार खालामनाया प्रमद बिथांनि दायथ' नङा होमबा सिप जाबाय बियो जों बेखौसो लुबैदों दिनै जिफोर खामानि मावबाय बेखौ जोङो जुदि मोजां खामानि मावदोंब्ला दिनै रायजोआ मोजां होनगोन बिक्रम दैमारियाबो मोजां होनगोन सोरबा रायजोनि बेक्ति इन्टेलेक्सुवेलाबो दिनै प्रमद बर'खौ मोजां होनगोन मोजांखौनोथ' दिनै मावजानो लुबैदों दिनै आं फंसेल' खोथा बुंनो सानो प्रमद बर' बिथांखौ आं दिनै बुंनो सानो बिटिसि काउन्सिलखौ आं बुंनो सानो दिनै डिसिआ प्रमद बर'नि आखायावनो बे आं बुंनाय खोथा नङा गावसोरनो बुंनाय दिनै एसपिआ प्रमद बर' बिथांनि आखायावनो बिटिआरनि काउन्सिलनि आखायावनो दानिया मावदो नङा होमबा मोजांखौ मावदो प्रमद बर' बिथाङा एसपिखौ डिसिखौ बुंनानै बिथां एनएलएबिफोरनि मोजांखौ मावदो बिथांमोननि खुसि जानाय खामानिखौ मावदो थानो थाखाय जायगा बानायना होदो जेन रायजोआव जोंनि बे समाजाव जेबो बिरसांखौ जायै बायदि खामानिखौ मावदो बुंनांगौ मा दं नङा होमबा डिसिआ नोंनि आखायावनो दङब्ला एसपिआ नोंनि आखायावनो दङबा अर्डार होदो फाय टेलिफनजों बुंहरदो बिथांमोना आंनि मानसि जोंनि बिटिआरनि मानसि बिथांमोनखौ खस्थ' होनाङा बुंहरदो जोब्बाय नङा होमबा बेखिनियानो दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि आंनि खौरांखौ जोबजासे नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो एसेनोसै गोजोन्थों।